जोंनि फिसानि साख्रियावबो सिन्थाय थाखा बिबावो। बेनो जाबाय बिटिआर सरखार। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, आङो फंसे खोथा होननो सानदों। दानि बिटिआरनि साख्रिनि ओंखारनायखौ आं दुखु मोनदों। दिनै जोंहाबो आंहाबो फिसा हौवाया दङमोन, दानि फरेस्ट डिपार्टमेन्टाव होदोंमोन। पासाथ' जाखादोंमोन जोंना, फैसा हैनो हायैनि जायाखिसै। आंनावनो फैबाय बिसोरो बुधबारखालि फैनानै रायलायहैदो होननानै बुंबाय। माबा सुक्रबाराव रायलायहैदो होनबाय। बिस्थिबारावथ' 9:30 जाहैबाय। आरो ओमफ्राय गावनो थानाय नङा सुक्रबाराव होननानै सुनिबाराव लेंहरबाय। सुनिबाराव थांबाय जोङो, जोंनाव फैसा बिबाय 8 लाख। ओमफ्राय फैसाथ' जोंहा गैया, मा खालामनो, मालायहा होलांबाय 8 लाख 8 लाख। ओमफ्राय जों एथ' खस्थ' मावबोनायजों आङो कुसुगाव समस्थियाव आङो प्रेसिडेन्ट जाबोदोंमोन। आं बे समाव उखिल मुसाहारि सारा देरहाबोबाय, आंनो गामि गामि साब्रै साब्रै कालेकसन खालामनानै बयबो देरहाजोब्बाय। बे समाव दोहौ जाबाय, गिलु फालु दोहौ जाबोदों, देरहादोंबो जोंनि कुसुगाव समस्थियाव। जोंनो कालेकसन खालामजोबनानै रम्फाजों आंजों बेसे मोजां देरहादोंमोन। दा जोंखौनो नायफिना, जोंनि फिसानि साख्रियावबो सिन्थाय थाखा बिबावो। बेनो जाबाय बिटिआर सरखार होननाया, बिटिआरा मोजां होननाया बेनो, परिबर्थना बेनो नामा? गैयिफ्रा थाखाखौ होनो हायाबा माजों साख्रि मोननो? बे माहाजोन माहाजोनफ्राल' थाखा गोनांफ्राल' होनानै लाथोंसै। जोङो गुवाहाटियाव कर्टआवसो केस हैनांसिगौ, होनबासो बुजिसिगौमोन। थाइसेबो नाङा होनलाय, आं होनबाय आंनो नाङा, मालाया होदोंबाबो आं होआ, आं खस्थ' मोनबोनाय मानसि होनबाय आङो। मानिया बे सारा। दाना होनबाय बियो प्रमद सारनावसो सोंनांसिगोन नोंनिया बिदिबालायसो जाबावबाय आंखौ। होमबा प्रमद साराबो लिंक दंफायो नामा थाखा लानायावलाय? आं बिराद दुखु मोनदों। बेनो परिबर्थना, थाइसेबो फैसा नाङा होननाया, पास फैसाबो नाङा ओरै मोनगोन होननाया। दासो गासिबो 8 लाख 9 लाख थाखा लानायासो गासिबो साख्रिया मोनजोब्बाय। जोंनि एरियायावथ' गैया सासेबो, सासेल'नो हिनजाव मालाय, बेबो मोनबाय। बेनो जाबाय परिबर्थना। सोर थानो गोसो जाबावनांगौ बाहाय बेबायदिबा? एसे मोजां मोजां लिडार दंमोन जोंहा, जोंखौथ' नायसननांगौमोन ना। जों सोर दुखु मोना जानो? आंबो एथ' खस्थ' लाबोनाय गारि घरा सालायनानै, इलेकसनावबो आङो 18 बार गारि लांदोंमोन आङो। एखमबा 1800, एखमबा 2000 लादों, बिनि फैसाखौबो मोनाखै आं। इलेकसनाव आङो 80-90 हाजार गारदों आंना। फिसाया दाबो रायगासिनो आंखौ, मिथिदों बोरो मानो जेबो मोना होननानै रायो। एसे एनै मोनबाय हनै, बेबो लोमा। 1 लाख थाखाखौनो आखायाव दैनो मोनाखिसै जोङो। सासे प्रेसिडेन्ट जानानै 1 लाख थाखायानो आखायाव दांनो मोना जोङो। होनबा जोङो बे परिबर्थनाव थानानै मा मोनबावनांगौ? फिसाफ्राबो साख्रि मोनाबा, सोनो हायाबा दलर जिरायनानै थानोसै आं एबाराव। जोंनाव बेबायदि थाखा बिनो नाङामोन। 8 लाख आयौ थाखा होबासो मोनो 8 लाखआ। आयौ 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 बिदि जायो। सोलायजोबदो रायजो राजाफोर गासिबो। जोंनो रागाजोंनो ओंखारबाय दा नै। आंहाथ' अमेनदे खालामबाय माबायाव नारेंगुरियाव 7,000 गोजों खारदों, बाहायबो आंहा आंसो खरस खालामजोबदों, दै लायनाय मा लायनाय। आंनि गोसो गोरबोआवसो दंसै एथ' खस्थ' खालामनानै जेबो मोनै। आरो बिनि सायाव लोमजानाय आंहा, बिसि गोबाव लोमजादों आङो, मास मोनसे टाइफड जालायलायदों आंहा मिथिं खुङै खुङैनो। बाव सोरबा थाखा हरदों आंनो? रावबो हराखै आंनो। आंनि गोसो गोरबोआवसो दङ। रायजोफोर एबाराव गासिबो सोलायजोब, गासिबो साख्रि मोनै मोनैफ्रा गासिबो दाहो। जोंहा एबाराव मोनसे लानानै परिबर्थन खालामनांगौ। साख्रि मोनैफ्रा बे थाखा होग्राफ्राल' होजोबथोंसै। आंनि बे मोनसे रिकुवेस्ट बियो। आरो गुवाहाटि हाइकर्टआवबो थांनानै जोङो माबा हैनांगौ, केस हैनांगौ बेबायदि थाखा लानायखौ।